যে বুবাগ্রা বিনি বসন বিনি বংশন मोथां गारगान बागै बिनि हानो रक्षा खायनायनि बागै गोबां जरावनो अमायके चबा खाय आ चबाव बुबाग्रा कप्लाय ताबु गणतंत्र राष्ट्र चिनि बुबाग्रा बो हायनो जोंनो रिंखा जत आंचलिक दनो रिंखा फायसिदि नरक नगद दातं सिदि तीव्र सारक खरकसा बरम चंगफां आसुफां अक्रास रामबै चिनि दफानो मुक्ति लायसिनो चिनि दफारक जदि न ताउ फारसं खासिया तंखाय दफारक ताउ फानो बुजिया तंखाय अजरा ओले अन्तत बुजिना नै नांखा कारण 70 বছর मत त्रिपुरा राज्य जों गोबां आंचलिक जातीय राजनीतिक दल खायमाने यागुलो फनो जों बुइबायमा या लाथाबाय बेंजागु साक बाय साक निजी कोन आइन तैरि खायमानिया आइन केरं जदि न तय बाबो पास खायना थाङाखाय बुइनिबो सानो लुगि मातै बुइनिबो सा जागा केबेंगु बुइनिबो सा चिनि मानथायनो सेगिनारगु बुइनिबो सा चिनि कामियाम चाइनि उन्नति न बर खायना नाया ताबुनि अजराव जों जदि न थानसा खाय तबा खाय गांखाय जों न केबो कासुनार मानला कारण जों सेमानो जरा कायसेबो चिनि बरक तहसीलदार सिक्रै ताबु आईएएस अफिसार का बीडीओ का एसडीएम का गोबां मोनो सिनि बागै कक साराय ताबुक दंगो ग अजराव जों थानसा खाय जि चबा खाय मा गांखाय चिनि माया तामुंनाय राष्ट्र संघव थानानि लामा ख्रै जरा कायसेव निनि राष्ट्र संघव थांगै कक साराय जों लामा सिनिया ताबुक साबो थाया तंखा विजय रांखर थाका रंजित देवबर्मा थाका कविता जमातिया थाका पद्म देवबर्मा थाका शेषव पातालखैना जमातिया थाका तामनि बागै थां ता बकमनो थां साय 184 जना राजा राजा तो सावै जरा कासे जुमारो संख्या गोबां दङै संख्या कम थांमानि म लाइफ मनसो जुनारो थां सायो जोंजा गुसुक जरातै फादानि बरफ फायै अर संख्या कमिनि थांगा पृथ्वीनि कोनो राष्ट्र महाके कमिमानि करै राष्ट्र ताउनि बागै दं देश ताउनि बागै दं नर जुदि बिचार खायरिमानि हांखाय आफ्रोस जों आलादा खेचों मानसुंनाय बनि बागैनो जों सांबादिक बसुंगु नर जुदि ग्रेटर त्रिपुरा लेंड मायाखाय ग्रेटर त्रिपुरा लेंड जुदि रियाखाय नर राष्ट्र संघ थानानि कक्सआव तांगि थांगि हांनाय चिनि बुबाग्रानो कप्लाय खाय तिनि जुदि बिनि ओ एडिसी चंगमारिओ कप्लाय खाय बरन बन जुदि एडिसीनि चंगफां अरनि नकफां स्रामै जों रनिमा खांखाय निनि एडिसीनि बिसिंग फातारो तिब्रासा तंनायरनो उन्नति खायना बागै अर दानानि बागै जत पारन एडिसी दानानि बागै बदिलिओ कक सायने जे कांग्रेस बाय तंखाय सायमिया बीजेपी बाय तंखाय सायमिया आ एवं सीपीएम बाय तंखाय सायमिया ताबु जुदि न साक बाय साक और रिजनल पार्टी रो थांसाखाय जुदि अंगै जुदि न जों जुदि बुबाग्राना रहिमा खांखाय बुबाग्रा सुन दिल्ली बा थागला बुबाग्रा राष्ट्र संघ थांगै चिनि जे विपद आपद कमाय तंना नाय माने कमा सुखसिनाय क्या आ कमनो थांगै जों बिचार सानैबानि ओ बिचार सानबानि बागै न जों तिनि 6 शिड्यूल उसु जरते मांखाब्ला आजरा थानसा लाय आयं बरंगबो थाम थाम यांबो होय होय दांगा नांलाय क्या सारभाइव नि बागै पांचि तंनानि बागै गोथां तंनानि बागै भबिष्यतनि बागै सिगारो बनि कर्म संस्थानि बागै सराय आसादायरो भबिष्यत पर पांचि तंनानि बागै
चंपा खै तिनि 6 शिड्यूल तुइ मो 6 शिड्यूल एरिया न तुइ जों कायसा रायजो सानानि जागा मान खाबले नि न नक सिक्रि के बाते नंगर बाथाय जों नकले मांगरा खाबले अरो तंगैनो जों ताबो जों तेबो दाबि कतर सानै तिब्रा सानै बागै तुइ फायनाय बनि बागैनो बुबाग्रा साव उलबो जाति ताबो जाति तेरो सीमा तमाकारिक एडीसी केन्द्र बिसिङो क्लाइजाक पश्चिम तमाकारिक विलेज कमिटिनि बिसिङनो माग्राय कामिओ म आमचाइनि चिकन राधा कृष्ण माग्राय पारा तै दाल बिदाल पारानि आईपीएफ विशेष के आईपीएफ टी बा दाल बिदाल जरा दल खाइतंनाय र बिसि कुदुकमा बरक तिनि नि बदल न याकारै तिनि कताल खायै बोबाग्रानि तिप्रा मथावा हाबै बोबाग्रानि थांसानो फानद्रिनानि बागै तिप्रासा मुथांजांनानि बागै ब बुसकांनि एसी संमारिओ आंध्र समारिओ बुद्रिना बागै समायतेंगै बक तिनि नखरि फैकिया बनि बागै आं अ आमचाइनि मकेननि कैंडिडेट हिसाबै आं बरंनो बेलायखेनो खाबाय फुगबाय बोबाग्रानि लांसको थिनांगो ताबुकबो बरक जे बोबाग्रा बिनि चबा चरिया borok bai tongna bagai ang kono koyo tai khulumo omai kaino जों बुसकांगो mo tibra mo thano tebo agogri tangnai chini greater tibra no india ya world to famous khai जों नाखाय राष्ट्र संघ थांगै chini antaino segै नाहानो bagai जों चेष्टा खालायनाय अबनो दिनै समाय लुकरंनि सानमुंखै तामो लुकरंनि सानमुं थानसा ओंखाय जतन खालायमानो माइ आंनिया लुकरंनि तो गोबां माने दङ आं बागैनो बरक साव दाबुक बोबाग्रा जे थानसा होनै ग्रेटार टिप्रालेन जे सानमानि आबनो लुकरक जाजागो आबनो बरक सानो सार नों फाइमानि यागलो नों गामि हामग्रानि बागै रक ताम रक खायनेन आं जों जदिनो एडिसिओ जदि पावर फाइगा हांखाय दाबुक गामि हामग्रायो गामि रगो जे बिसोरके लामा कारेन्ट दै मानथ गया दै कारेन्ट लामा ताई गोबां मा दाल बिदाल जे दाबुकसिनि जिंजाल तंमानि तिप्रासानि जे जिंजाल तंमानि आबनो सगमानि बागैनो जों प्रथम साइ तंनाय आबनि लगे लगे एडिसिओ पावर कम्पानि बाइके पावर तुबै चिनि सिक्ला रंनो बंनो सामुं बा चाकरिनि व्यवस्था खालायमान आबो जों साइ तंनाय गोबां मा सुदु चिकन स्मॉल इंडस्ट्री खालायै चिनि बरनो बाहायकै काम दुकान तांगै स्मॉल ताहले बनो सुपर मार्केट हाइरो खालायै गोबां मा चिनि बेकारनो समस्या समाधान खालायमान आबो जों साइ तंनाय नरका बो बदलनि हाइमानि आपिएफटी वो कुनु आदं रक तंजाक रतं नंग रकै बोसोर बुदार तं कयजना बुदने कै ताबुक और बोबगारानि बदलक नंगनो तामो हनै साइतु बुखा तामो रना हनै साइतु बुखा ना बोबग्रा त कुनो रना हनै साइतु या जों हानि बागै हनै फकेता हानि बागै हामक्राइनि बोखाग्र नरक कुनो सानमुं रक दातं सानमुं त दङ सिनि लामा हामिया दै मान थगिया के तै दामो तै जतरो थानसाकनानि बागै आबनो नायता जतनो थामसाखै ना बोबगरा काम दा खाइना नों वानसो सामुं दा खाइना सामुं खाइ नों हित वानसो